खुलुमबाय ख्रिस्ट'नाव अनलायग्राफोर नोंथांमोननिसिम इसोरनि गाहाम रादाबनि सायाव बिजिरनाय लानानै फैबावबाय। आसा खालामो फोरबो इसोरनि रावफोरा जोंनि मैखुनाव जायगा मोनथों आरो बिनि रावानो जोंनि जिउआव गोजोननाय आरो रंजानायनि फुंखा जाथों। बे देवबारनि इसोरनि गाहाम रादाबफोरनि ओंथिया जोंनि जिउआव जुजिनाय लाबोयो आरो जोङो गाव गावखौ गोनांथार सोंलुफोर सोंनो थाखाय हांख्रायो दि मा आङो फोरबो जिसुजों नंथारगौयैनो बान्दो खाबाय नामा, ना आङो बिखौ ससे लामाल' उनसंनानै नागारो नामा? सेथि फरायनायाव बे बाथ्राखौ नोजोर होयो दि इसोरनि गोथार जिउ गैयालासे जोङो माब्लाबाबो सैथोखौ हमदांनो हाया। जोंनि सुबुंनि गोहोआ लोरबां, जोंनि सान्थौफोरा सिमा दं आरो जोङो गोबां समावनो संसारारि गाज्रि आखुजों आन्दाय होजायो एबा जोंनि गोसोआ संसारनि महिमाजों गुबुंले जानो थाखाय जोबोद गोरलै। बेनिखायनो मेथाइफोरनि लिरगिरिया इसोरनियाव आरज खालामो, जोंनि सानफोरखौ थार महरै साननो फोरों, जाहाथे जोङो जोंनि गोसोआव मोजां गियान सोमजिहोनो हानाय बायदि। जों सुबुं माहारिया रावबो मिन्थिया जोंनि जिउआ बेसेबां सान दंबावो। बेनिखायनो गोनांथार सोंथिया जादों जों बै सानफोरखौ माबोरै बाहायो। जों दान्दिसेनि बे संसारनि मायायाव गोसो होयो नामा, ना जोबनो गैयै जिउ मोननायाव गोसो होयो? सोंनो गोनां ख्रिस्ट'नि अनलायग्राफोर, नैथि फरायनाया साथाम सुबुंफोरखौ जेंना गोनां थासारिनि गेजेरजों नंगुबै सोलोंसानि बिदिन्थिखौ रोखायै दिन्थियो। गोथार पाउलुस, जाय ख्रिस्ट'नि सोमोन्दै फोसावनायनि थाखाय जोबथेसालियाव दंमोन। वानसिमुस, खारखुमानाय बान्दा, जाय गावनि बिगोमानि खाथियाव थांफिननो साहस खालामो। आरो फिलिमन, जायखौ मोनसे साहसगोनां आगान लानो थाखाय थुलुंगा होनाय जायो, गावनि बान्दाखौ बान्दा महरै गनायनो नाङा, नाथाय ख्रिस्ट'नियाव सासे फंबाय महरै गनायनो थाखाय हांख्रायो। बिसोर साफ्रोमबो माबा मोनसे बावसोमनो नांदोंमोन, जेरै आराम, रैखाथि आरो समाजारि गोग्गानाय, बेफोरखौ लामा नायालासे। बबेखानि बे बावसोमनायफोराव बिथांमोना बै उदांस्रिखौ मोनदोंमोन जाय नंगुबै सोलोंसा जानायजों लोगोसे फैयो। जोंनि फोरबो जिसुआ बे देवबारनि गाहाम बाथ्रायाव रोखा खालामो दि बिखौ उनसंनायनि थाखाय मोनसे बेसेन होनांगौ दं। बियो मोनब्रै गोनांथिफोरखौ दिन्थियो। सेथियाव, पुट गड फार्स्ट, गासैनिख्रुइबो इसोरखौ गोनांथि हो। फोरबोआ बुङो, जाय आंनियाव फैयो आरो गावनि बिमा आरो बिफा, बिसि आरो गथ'फोर, बिदा फंबाय आरो बिब' बिनानावफोरखौ नेवसिया, बियो आंनि सोलोंसा जानो हाया। फोरबो जिसुआ बिफा आरो बिमाखौ मुगैनायनि सोमोन्दै बाथ्रा बुङाखै। बेनि ओंथिया बेनोदि रावबो आरो जेबो गैया इसोरनिख्रुइ सिगांसिन। इसोरा जोंनि जिउआव गोजौसिन मासि लानांगौ। अब्लासो न'खरनि फारसे जोंनि अननाया बांसिन नंगुबै, गोथौ आरो दिदोम जायो। नैथियाव, केरि योर क्रस, सानफ्रोमबोनि क्रुसखौ बान। जोंनि थाखाय क्रुसआ देहायारि थैनायखौ फोरमाया। क्रुसखौ बाननाय माने सोरबा सासेखौ निमाहा होनाय, जाय नोंथांखौ दुखु होदोंमोन। जेंना समावब्लाबो बांसिनै बिसि फिसायनि सायाव फोथायनाय लाखिज्लायनाय। जोंनि फालांगिफोराव थगायनो लामा दंब्लाबो सैथोखौ लाखिनाय। थगायै जानाय, गावखौनो बावसोमनायजों सोरखौबा हेफाजाब होनाय, बेफोरनो जोंनि सानफ्रोमबोनि क्रुस बाननांगौआ।
थामथियाव गोहोम खोख्लैनायखौ साननाय, जेरै प्रभु जिसुआ सासे न' बानायग्रा सुबुंनि बागै बुङो, जिरायनानै हिसाब खालामग्रोयो न' लुनो थाखाय, आरो सासे राजायाबो दावहायाव थांनायनि सिगां थियारि जाग्रोयो। बेबादिनो प्रभुनि खौराङाबो रोखा। बिखौ सरासनस्रायै एबा सुबिदा बुब्लियावल' उनसंनो नाङा, नाथाय गावखौनो थियारि खालामनो गोनां, जाहाथे खैफोद, निदान आरो जेंनाफोरनि गेजेरावबो प्रभुनिफ्राय जानगारै बायदि। ब्रैथियाव धोन सम्पथिफोरजों निसा नांनो नाङा। प्रभु जिसुआ जोंखौ गासैखौबो नागारनो फोरोङाखै, नाथाय बियो जोंखौ रांनि सायाव, जोंनि सम्पथिफोर एबा जोंनि गोग्गानायखौ गोख्रोङै हमथानो नांगौखौ बुङो। गोथार मादार टेरेसाया जोबोर मोजाङै बुंदोंमोन, प्रभु जिसु गैयाबा आंबो जेबो मैल्य गैया। बेनि गेजेरजोंसो आङो जेखौबो मावनो हायो, आरो बेनो नंगुबै सोलोंसानि गुनआ। जों हारसिङै जेबो मोजांखौ मावनो हाया, नाथाय इसोरनि गोथार जिउनि हेफाजाबजों जोङो मावनो हायै जेबो गैया। बेनिखायनो अनजाग्रा लोगोफोर, दे जों गोथार जिउनियाव गोसोनि गियानखौ बिनानै लादोनि। जोंनाव साहसा फैथोंसै प्रभु जिसुनियावहाय बुंनो थाखै, अ प्रभु, आङो नोंखौ थोजासे उनसंनो थियारिखा। ससे लामायावल' नङा, जेब्ला उनसंनो गोरलै बै समावल' नङा, नाथाय जेब्लायबो आंनि गोसो मैखुनजों नोंखौ उनसंनो थाखै आङो थियारिखा।